दीपावली लाइट सासेया हनै आवार की करता पर मैं आवारा छोड़ा खुला दिल को मगर खुद को बिगाड़ा नहीं पाबनिया के ये देख सकते हैं कैसे उड़ता है। ये देखो हमारी मादर मौसी, ये मामा, छोटा मामा। ये है अनार बम, अभी अनार बम जलाएंगे। जोंहा दीपावलिनि बमा गावनो नागिरदों। लाइटिंआ फुरा जाबाय। मामा बमा डाइरेक्ट मानो हमलाय बेलाय बाबालाय माबेखौ गावनो नागिरदों। बाबा अनुभविया तुम्हारे की होरो जोना की खोंदिया खेमे काहियो उजागरी निका तुम्हारे आगमन जोना की आका। ये अभी आया अनार बम। अनार बम उड़ो। लोगोफोर पानबारि बाजारनि मेला। आङो पानबारि बाजाराव दंफैयो। आरो नै ओरैजा दंबावो, नैबे जाहैबाय गाखोग्रा। ओमफ्राय नैबे जाहैबाय गारि गाखोनाय बै ओमफ्राय गासिबो नैबे जाहैबाय बाइक सालायनाय। जाहैबाय पानबारि बाजारनि मेला। माबायदि मोनो लोगोफोर? बाबु गाखोबाय बा गारियानो बेनो आरोखि बाजाराव पानबारि बाजारनि मेला बेयो जागासिनो दा। बे जाबाय पानबारिनि कालि मन्दिर। बेग बायदों रानिनि फुजायाव, पानबारिनि फुजायाव। itu orange color tuh dia orange santar ya mama laki nengar episode wah dia belakang जोंना फेमिलि माबा लानो नागिरदों बेयाव नायगासिनो दङ मा जिनिस बेलाय दंफांनि बानायनाय नामा दादा এইবিলাক আপোনালোকে বনোৱা না কিনি লৈ আহিছে গাঁৱত বনাই কিন্তু মই নবনা আচ্ছা আচ্ছা বহুত ধুনীয়া ধুনীয়া বস্তু বনাইছে দেই पानबारि दीपावली मेला लो एटा लो खूब धुनिया लगे देखो ठीक तो है ये लकड़ी का बना हुआ है ना हाँ लकड़ी का है
হ'ব দে সৰু আছে না 50 টাকা ৰাখিবি আরে क्या लिया तुमने दिखाओ क्या लिया अच्छा दिखाओ अरे बाप रे इतना बड़ा ट्रक ले लिया तुमने और ये भी लिया अच्छा बहुत अच्छा है ना वो अच्छा वाला ले लिया मंदिर में जाना है फिर ना जो काली मंदिर ये जो पानबारी बाजार काली पूजार जलापी 40 টাকা পোৱা দাদা কিমান কৈছিলা 40 টাকা না 40 টাকা তো রাইড জলাপি গাবন নাই নিছে আর খাংবাই মাঙা নাই কে কাগজ লাগা খাদে ইয়া আজুন রাখবো না আমরা ইয়া লিশার আলা জিগজাও কাছে Ini suri pandai original tuh no. Gimana dalam kau cedera itu? 800 টাকা. Panbari ini, udah melai oleh mana? Tidak bisa. Makan ini sih, anda pikir fix, rupiah nih, fix 150 rupiah nih. Mana? Jam apa ladeng gejang berterau kema keptera. Ye video sih. Sisa nih video gomong lagi mata. Ini jangan nunggu ya. Karena nana oler jaise. Ye bukan ber. Oh, nade mati gue. Bukan terus nih apa nih? Lade आपको खिलाइए क्या ले रहा है दिखाओ इधर क्या है ये क्ले ले लो क्या क्या आइटम्स है देखो पूरा आइटम्स है lagan apa lagan labai और बाबू तो तीन ले लिया देखो गाड़ी भी ले लिया कितना सारा सामान ले लिया चलो जाओ होटल आओ फास्ट फूड जाना भी दे sama जाने में चाउमीन चिकन चाउमीन Salah. Sama. Ini chicken out. Berapa kata restoran? Mirza, ini ebra, ini bising no. Bukan no, ya udah nala nih. Pandari kali कौन सा दिया है जो बने उसी को दे दो ना हाँ अच्छा वाला दे देना कितना दो नहीं ये हो गया है ये है नंबर 1 बन बनाने वाला भैया सुपर है साढ़े और दे दो मिसिल ada ile Isra misil ada itu apa
जोंहा दिनै न'आव बोरमा जानो नागिरदों नै बेखौ बोरमा फान्थाखौ देरबायानोलाय नै बेखौ दाननो नागिरदों नै बाब बोरमा बोग्रा माखाया बाबा होथारबाय माथो नोंलाय बोरमा सागल जोंना बोरमा बोग्राया बा बोरमा फान्थाखौ जानो नागिरदों जादों नै ओरैजाय जुमायबो मावगासिनो दङ दा बोरमाजों जानो ना अमाया नै बा बुरजालायथारदों नोंबो आदार होनो हायाबा नै ओरैजाय बिमाबो दङ नै अमा बिमा अमा खासि बियो नै जोंना गिदिर जाथारबाय खर'आ खान्दादान अमा राजा बाबा थले जाने बाबा टाइम वेस्ट ना करियो मेरा बेबी थले जाने तरीका कोई चक्कर नहीं तेरे यार टाइम से करना पार्टी के बाद भी चलेंगे अपने अड्डे पे वहां करेंगे फन तेरी फ्रेंड ने भी बोला लेंगे गाड़ी में तो बैठ जा बेबी सीट बना लेंगे तुम्हारी मेरे को गिराने का मौका भाई ना नहीं चलता वो जान के पुलिस की टेंशन मत लियो भाई है तू ना को पे खड़े हैं भर्ती मैंने कराई है सारे बात डाल दिया सारे कोई नहीं लग गया तो सब मैंने देखा भाई जाते जरे वे नहीं कसवे हालाय नों जानजाय आरो सच्चान गफुरनि से लिखी है तूने जाने कितनों की लव स्टोरियां मन को ढूक ढूकी महसूस गरा तिम्रो छाया बनी तिम्रै वरपरा Bilani bisa bemanas. Ayo aku bilang kayaknya sudah ada sunat lagi sehingga cepat hari. Dia mengatakan ini manis nih bilang. Dari hari hari kemarin. Aku orang kayak bisa sulit juga. आलू गए ना करते क्या यारा मेरा साहिबा तू मैं मिर्जा तेरा अक्सर तेरा जिक्र छिड़े तो मर जाना ये मिर्जा तेरा आइथिंजों मोनाव थांनो नागिरदों
Alasnya ini loh. लामाया जोंना एखे हाजोनिफ्राय ओंखारलांनाय बायदि खालामनानै नैबे जाहैबाय मानास नेसनेल पार्कनि लामा आरोखि ओरैजाय गाम्बारि बागान सामफ्रामबो गैया थाखायो semua hadan baik di London sudah Silbari गामि ओइ बाबा मैसो बाथोन खरे खरे थालिर गायजोब्बाय ओइ बाबा मेघालया काखे झुकाले मुर कोली जारते तुपा तुपा बुकुते बारी खारनो आगर बिखा नि आखाइनि रेखानो आंनि जिउनि जोबथानो मोजां होनखा रेखानो आंनि जिउनि जोबथानो आंनि गोसोआ गोजौ बैयाव खोरांसाया नोंखौनो नागिरो नोंखौनो सोबायनानै नोंखौनो नागिरो न' बुरिफोरनि आयानो जाहैबाय बेबो नै ओरैजाय बिदिनो बेयाव हांसो फिसिनानै नै बिस्रा मा हांसोलाय दे हांसोआ नै खुश हांसो नै हांसो नायदों हांसो नैबे गय बागान गोजा आइमोननि बाबुआबो एनै जिरायबाय हांसो नायला बा आं नायना फैखांबाय हांसोखौ नै गय बागाना जोंनिथिंनिया आइमोननि गय बागान बेयो नै मा बे गय बागान गोजा गासिबो ओरैजायबो गय बागान गोजा बे ये सुपारी का बागान है मेरा ससुर जी का घर का है ये सुपारी का बागान ये पूरा ये इधर भी है कम से कम 20 एकड़ जमीन पूरा सुपारी का पेड़ का बागान ये पूरा और इधर लगाया है वो है मालभोग बोलता है मालभोग केला का बागान है बनाना ये पूरा ये भी है सुपारी का बागान अब ये नया आ रहा है इधर
इधर भी है ये बागान देखो ये आइमोननिनो गोजाना गासिबो नै गासिबो बे माखाया नैबे जाहैबाय ये है नींबू का बागान ये तामुल का बागान ये पूरा मेरा ससुर का है ये बनाना का बागान इधर भी है ये बनाना का बीच में वो भी है सुपारी का पेड़ भी है अभी जैसे सुपारी का पेड़ बड़ा होगा उसको केला को काट देगा और ये देखो पूरा सुपारी का बागान है बहुत बड़ा बागान है ये देखो सुपारी का खेती आइमोननिया दाउआ जे स्टाइल का मा दाउ होनो बेखौ नै दाउसिना थांबाय इथिंजाय मा नै गुफुं गुसुखौ माबादों आङो दैजों सुदों बाबाया मा खालामदों नै लोगोफोर मा खालामना थानो टाइम पास ओरैनो रकेटखौ रं फोननोसैलाय रं फोनगासिनो आङो दा नैबे माखाखौ फोनखांबाय एसे नै बियो नै बेखौ ओरैजाय गल्डेन कालारनि फोनबाय नैबे माखायाव गल्डेननि फोनबाय ओमफ्राय नै ओरैजाय बेखौ ओरैजाय फोनबाय ओमफ्राय आरो नैबे फारसेखैबो नै बिदि आरोखि नैबेखौ आरो पार्पल कालार फोनबावगोन आरो दा बेखौनो फोनगासिनो दा माबा फोनगासिनो आरोखि जाथ'वाखै ओरैजायबो फोनसै फानबारिनि फुजायानो जिबायदि भिर माखौ नांगौ गान मोनाखैना नै एखेबारे जिबायदि भिर फानबारिनि लामा फुजायाव बेसेबां भिर जायो नोंथांमोना नायफैनो हागोन बेरायफैनो हागोन बेयाव चिरां डिस्ट्रिक्टनि एरिया पानबारि बाजार रामो रामो एकेबारे भरि दिबाय जागा नहायसै कृष्ण भरि जायगायाबो गासिबो फुजा मेला घड़ी फाननाया फुजायाव फिसाज्ला माबा नायदोंनो फानबारिनि कालि फुजायाव ओरैबायदि भिर मा गेलेग्रा फानदों नै नांगौआनो जादों जोङो बिजनि टाउनाव दंफैयो दा ट्रेन बारस'ग्रायाव ट्रेना फैनो नागिरदों बेनिखायनो बारनो हायाखै दा नेनांगासिनो दा ट्रेन बारखांबासो आजाया उन्दुबावबाय नामा साला मालाबानो उन्दुबावबायसो दा फैनो बेहासो ओंखारगोरबावलायो फुजायाव बेरायनो फैबावलायबाय दाबो थाङाखै दिनै जोबनाय ना बेखायनो नायनो फैदों आरो नै फुजाथार फुजा नायबाना रंजालिया फैदों नोंहालाय दिनै मा नायगोन
फैबाय कालि मन्दिराव नैबे जोंनि कालि मन्दिर गासिबो मन्दिर पानबारिनि कालि मन्दिर खुलुमनो फैदों दा जोङो ओरैबायदि मानसि दंखायोना नैबेयानो आरोखि पानबारिनि कालि मन्दिर नाखाया गासिबो মাঝে মাঝে গান খুলিতে পারো दा मन्दिराव खुलुमदों ना फेमिलिया बेयाव कालि मन्दिराव बे जोंनि कालि मन्दिर नैबे आंनि फिसालाया खुलुमदो बाबा खुलुमदो इसोर होनदो इसोर होनाबा इसोर पानबारिनि कालि मन्दिर जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव दं बियो मानास नेसनेल पार्कनि खाथियावनो जायो नैबे आंनि फिसाजो जोङो जयैनो कालि मन्दिराव फैदों फुजा होबाय खुलुमबाय दा नैयाव नोंथांमोना फैनो हागोन बेयाव नायनो जोंनि पानबारि एरियानि कालि फुजाखौ दिनै जोबथि नैबे जोंनि एरियानि कालि नाय ना दा थांबाय दा नै ओंखारलांसै जोंनि पानबारिनि मानास सेरफां ओरैनो बियो नोंथांमोना नायफैनो हागोन नेक्स्ट बोसोराव बे बोसोरावथ' मोननाय नंला दिनै जोबसै टाइगार लायना बायनो लायना इखौ दामलाय जाबाय अरे बाबरे लाइन को नहीं जाने दा बेयावनो थाला बिनिफ्राय साफायनाय दा जोङो दुर्गा फुजायाव फैबाय
फिसालाया माखौ जादों मालायना माखौ जायो बेना बेखौसो जायो नै अरे बाबरे अरे बाबरे मोजां मोनदों हाबा बेग लादों नै फेमिलिया नै बेखौनो लादों माबायदि मोनदोंबालाय फाथो बस्था माबा बेग Anjaliya bolu lan sanke begitu. pulang kok. Jadi apa jadi. Sampai ना? बताओ भैया। अरे ये तो बहुत टेस्टी है। अरे वाह अच्छा लग रहा है। ये bisa है मैन इंट्रीगेट ये मेरे मैन इंट्रीगेट ये जिन्हें जाए यार कि मैन इंट्रीगेट है अरे बाप रे विराट देना भाई Hendela home hendela. Itina gaari salaygasını जोंना ini फिसालाया. Obaw gaरखो फारौआ? हांसोखौ गारना होआ. एरोप्लेन में बैठ के ऊपर हवा में देखिए क्या मजा ले रहा है इधर हवा में पार्टी है नीचे से इधर क्या करना हो जल्दी अब क्या
fैनाय नागिरगासिनो दङ लटारिया आराम्भ फैलायबाय जोंहा दिनै थांफिननोसैलाय सफैलायबाय नै थांफिनसिगोनलाय दिनै थांनो ओंखारगासिनो सानाव गारि नेगासिनो दङ थांनो ओंखारलायबाय दिनै आफाबो आइबो बिमाबो बाबुआलाय बाबु सिखार हायफिरना हानाङो सिखारदो जोङो दा फैगासिनो डिब्रुगड़ मोनहैफिनसिगोन आइबो फैदों बाबाबो फैदों नै फेमिलिबो ओरैजायबो नै मानसिफ्रा गासिबो माबा फानफैदों थांगासिनो जोङो दा गाबोन सोरांबा डिब्रुगड़ मोनहैसिगोन फिसाज्लाजों आंजों गोजौआव गाखोदों फिसाज्लायाबो गोजौआव गाखोनो नागिरदों डिब्रुगड़आव दा अभारब्रिजआव बारदों अभारब्रिज बारनो नागिरदों नै फैद' अभारब्रिज मोनफैबाय मोनफैबाय बाबा बारा जिङाव थाबायना हाबा एसे बेरायदों माखानो डिब्रुगड़निफ्राय फैनानै डाइरेक्ट बगिबिल दालां नायनो फैखाबाय नैबेनो बगिबिल दैया ब्रह्मपुत्र दैया माखाया गासिबो बगिबिल बाबा नोंहा नायासै हाबा बेयाव पाब्लिकफोर हाबनो मोना ना जोंनि सेस ना मोनफैबाय